इउपिपिनि दैदेनगिरि जिएसपिनि दैदेनगिरि आरो गोबां राजखान्थिनि दैदेनगिरिफोरा हाग्रामा महिलारिनि अनसायनायखौ मोजां मोननानै बिपिएफ दोलोआव 1800 जानो साथामल' खम सुबुंफोरा जयनिं जाफैदों। कास्टम बसुमतारी। दिनैबो जोङो सालबारिनि मोनसे जायगायाव जोंनि मानाव गेदेर बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सार फैदों। फ्राय 1800 जन 1800 जानो साथामल' खम सालबारि ओनसोलनि मोननै ब्लक सालबारि ब्लक आरो बोदोना ब्लकनिफ्राय बिनि ओनसोलनि रायजो राजा इउपिपिएलनि दैदेनगिरि जिएसपिनि दैदेनगिरि आरो गोबां राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि आदर्शखौ मोजां मोननानै दिनै बिपिएफ दोलोआव फ्राय 1800 जानो साथामल' खम 1797 सुबुंफोरा दिनै बिपिएफ दोलोआव जयेन जादों। बिथांमोनखौ जोङो बरायो। बिथांमोना हाग्रामा महिलारिनि सायाव फोथायनाय दं। हाग्रामा महिलारिखौ फोथायनाय दं। बेखायनो जयनिं जाफैदों। बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारियाबो जयनिं जाफैदों। बिथांमोनहा हाग्रामा महिलारि सारनि सायाव फोथायनाय दङ। बिथांमोनहा बिथांखौ फोथायो। बिनि थाखाय बिथांमोनहा जयेन जाफैदों। बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारियाबो जयेन जाफैदों। बिटिसि ओनसोलाव नायोब्ला बिपिएफनि मोनसे बारा बारगासिनो दं। हाग्रामा महिलारिनि बारा बारगासिनो दं। दा दिनै बिटिसि ओनसोलाव नायोब्ला बिपिएफनि मोनसे बारा बारगासिनो दङ। हाग्रामा महिलारि सारनि बारा बारगासिनो दङ। मानसिफोरा मोनसे समाव सानदोंमोन सोलायनाय नांगौ, परिबर्तन नांगौ होननानै। नाथाय प्रमद बर'नि दैदेननाय राजखान्थिनि दोलोआ इउपिपिएलनि सरकार सोलिगासिनो दं। बिथांमोननि सायाव रायजो राजानि फोथायनाया बायबाय। बेनिखायनो दिनै हाग्रामा महिलारिखौ नांफिनगौ होननानै बिथांमोना जयनिं जाफैदों। मानसिफ्रा मोनसे समाव सानदोंमोन जे सोलायनाय नांगौ, परिबर्तन नांगौ होननानै। नाथाय प्रमद बर' मानाव गेदेर बिथांनि दैदेननाय राजखान्थि दोलोआ इउपिपिएलनि सरकार सोलिगासिनो दङ। बिथांमोननि सायाव रायजो राजानि फोथायनाया फ्राय बायबाय। ओंखायनो दिनै हाग्रामा महिलारि सारखौ नांफिनगौ होननानै बिथांमोनहा दिनै जयेन जाफैदों। हाग्रामा महिलारिखौ आं मोजां मोननानै जयनिं जाफैदों। कास्टम बसुमतारी। नोंथाङा आंखौ सोंथि सोंनाय एबसुनि सासे मावथि हिसाबै बोरै बिपिएफआव जोनोम जाफैखो? दा दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोननानै आं जोनोम जादों। प्रमद बर'खौ एबसुनि आफादगिरि थानाय समाव मानसिफोरा बजबदोंमोन आरो मोजां मोनदोंमोन। आं मोनसेल' खोथाखौ सोंनो नागिरदों। प्रमद बर'खौ एबसुनि प्रेसिडेन्ट थानाय समाव मानसिफोरा बजबदोंमोन, मोजां मोनदोंमोन। नाथाय दिनै बिथाङा जेरैबायदि बर' हारिखौ थगायबाय, बेखायनो कास्टम बसुमतारिया खौरांनि गेजेरजों सोंथि खालामदों प्रमद बर'नाव। नाथाय दिनै बिथाङा जेरैबायदि बर' हारिखौ थगायबाय, आं दिनै सोंथि सोंनो नागिरदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों। जाय बिटिसिखौ बर'फोरा रोजा रोजा मुंख्लं जिउ गारनानै बिएलटि आरो एबसुआ गोरोबथा खालामबाय। बिटिसि गोरोबथा जाबाय। 1135 सुबुंफोरा मुंख्लं जानानै बिटिसि मोनदों। जाय बिटिसिखौ बर'फ्रा रोजा रोजा मुंख्लं जिउ गारनानै बिएलटि आरो एबसुआ एकर्ड खालामबाय, बिटिसि एकर्ड जाबाय। फ्राय 1135 जन सुबुंफ्रा मुंख्लं जानानै बिटिसि मोनदों। बे बिटिसिखौ जेरैखि जाया सिफायनो नांगौ होननानै बर' हारिखौ सान हर रायग्रा, बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा हिरा सरनियाजों बिटिसिआव सरकार सालायजागासिनो दं प्रमद बर'आ। बे बिटिसिखौ जेरैखि जाया सिफायनो नांगौ, बर' हारिखौ सान हर रायग्रा, बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा हिरा सरनिया, जाय हिरा सरनियाजों दिनै बिटिसिआव सरकार सालायगासिनो दं प्रमद बर'आ। प्रमद बर'नि आइडिय'लजिया मा? बर'फोरा थांनानै थानांगौ बे बुहुमाव। प्रमद बर'आ मोनसे समाव बर' रायजो राजाफोरा थांनानै थानांगौ होननानै बुंदोंमोन। दा प्रमद बर'नि आइडिय'लजिया मा? प्रमद बर'आ मोनसे समाव बुंदोंमोन बे हायाव बर' रायजो राजाया थांनानै थानांगौ होननानै। नाथाय जाय बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा, जाय एबसुनि मुंख्लंखौ अपमान होग्रा, जाय बिएलटिनि मुंख्लंफोरखौ अपमान होग्रा, जाय बर' रायजो राजा आन्दालन खालामनायनि उनाव बिटिसि मोनदों, बिटिसिखौ भंग खालामनांगौ होनग्रा दैदेनगिरिजों जिएसपिजों बिटिसि सरकार सालायजागासिनो दं। नाथाय जाय बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा, जाय एबसुनि मुंख्लंफोरखौ अपमान होदों, जाय बिएलटिनि मुंख्लंफोरखौ अपमान होदों, जाय बर' रायजो राजा आन्दालन खालामनायनि उनाव बिटिसि मोनदों, बे बिटिसिखौ भंग खालामनांगौ होनग्रा दैदेनगिरि दिनै जिएसपिजों बिटिसि सरकार सालायगासिनो दङ।
प्रमद बर'आ बिनि फिननायखौ हो बर' हारिखौ धंस खालामग्रा GSP जों मानि थाखाय सरकार सालायदों दा प्रमद बर'आ बिनि फिननायखौ जोंनो हो जे बर' हारिखौ धंस खालामग्रा GSP जों मानो थाखाय बिथांमोना दिनै सरकार सालायदों बिथांमोना जिबौजों एम्बुजोंसो जानो नांगौमोन आइडियोलजिया बर' हारिखौ धंस खालामग्रा बर' हारिनि मुंख्लं अपमान खालामग्रा GSP जों माब्लाबाबो जयनिं जाया बा एलायन्स जाया होननोसो नांगौमोन बिथांमोना जिबौजों एम्बुजोंसो जानो नांगौमोन आइडियोलजिया जे बर' हारिखौ धंस खालामना बर' हारिनि मुंख्लंफोरखौ अपमान खालामग्रा GSP जों मालाबाबो जयन जाया बा एलायन्स जाया होननोसो नांगौ डिजिटेल बड' निउजनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउज खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज